हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। सोरबाफोर बे भिडिअखौ नायखाबायब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो। लोगोफोर, नैबे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों जाफुङैनि मिजिं। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै बे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों रुपा दैमारि आरो सोमखोर बसुमतारी, आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों पेटुएस नाथ। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमल आरो बेबी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि जिउराज फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अरपजयति दैमारि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फुल आपडेटफोरखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन, अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनआ थांगोन। आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै, अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। आं डिसक्रिपसनाव बे लिंकखौ होनानै दोनदों। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। लोगोफोर, आं नोंथांनि भिडिअखौ